गिबि गिबियावनो बयखौबो मनमहन दैमारि प्रडाक्सनाव बरायबाय। आङो दा दंफैयो हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो सिलभार जुबलि खुंनो थांगासिनो जानुवारि दाननि 19, 20, 21 खालाराव। बिनिनो माखासे गेट आरो डेक'रेसननि बायदि बायदि हाबाफोर जागासिनो। दा बेवहाय मावफुं हान्जाफ्रा मावगासिनो। बेयो खाम नै बिराद गिदिर गिदिर खाम बानायदों। गाहाय लांगोनायाव ओरैबो बानायदों। खुन्था थंफ्रोमावबो खाम होदों गिदिर गिदिर। ओरैबो जोंहा मावफारिया हान्जाफ्रा मावगासिनो। गेटनि गोजौसिनाव गेजेराव सिजौ थागोन। बेनिफ्राय सेर सेराव डिमापुरनि बर' राजानि बायखोन्दा नेरसोनखौ होनाय जादों। ओरैजाय फिरफिला बिरहोनाय जागोन। बेयो बियाबनि लुफुंबाय थानाय थानसालि। बे बियाबनिनो सिङाव थानाय संबराय बाथौ आश्रम फरायसालिनि हस्टेल। ओरैजाय बेयो फरायसालि। बेवहाय डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन खाम्फाखौ बानायनो थाखाय मावसुम हान्जाफ्रा मावगासिनो, मावफारिया बिथांमोना। बेवहाय गार्डेन बानायनाय जादों, सेल्फि गार्डेन। बेयाव बिबारजों साजायनाय जागोन। बेवहाय मिटिंनि थाखाय मोसानो थाखाय सोलोंबाय थानाय जादों। दा मोसाखावरिफोरखौ फोरोंग्रा फोरोंगिरि बिथाङा नैबे फंबायानो ओरैनो उदालगुरिनि फंबाया। नै जोंना बे डेक'रेसननि हेडलारा बिथाङानो फंबाय सुबिराम बसुमतारी। बिथांनि आइडियाजोंनो बेफोरखौ मावजोबनाय जादों। सुबिराम बसुमतारी, सालखर' गामिनि। बिराद गाजा नुखादों ने रायजोफोर, बिराद गाजा नुगोन गेटआ ओंखारबा। खामा मोनब्रै मोनब्रै बिराद गिदिर गिदिर। बाना राजानि जायगा बे सनितपुर हाग्राजुलि अर्थात हुग्राजुलि हालामाव खावब्ला सेन्टार बुङो। जाय थाङोब्ला खावब्ला सेन्टार मोनगोन एसे आगोलावनो। बेजों थाङोब्ला नेसनेल हाइवे मोनहैगोन। हुग्राजुलि सिराजुलि जानानै ढेकियाजुलिनि जा राजा लामा बेखौ मोनहैगोन। रजेन बिथांमोनानो जोंनि मावफारिया हान्जा। खामा बिराद गिदिर गिदिर, गोदो बाना राजाया दामोमोन जाहैदों खेराइ मोसानायाव। बानासुरनि बाना नोगोरनि हाग्राजुलि हालाम। बे खाम बानायनो थाखाय दंफांखौ क'क्राझार सिखनाझारनिफ्राय लाबोनाय जादों। दंफांखौ बिराद खस्थ' जादों लाबोनायाव। नै जोंहा सारमोनाबो मावदों। बयबो मावसोमथारदों गोसो होनानै। ओमफ्राय आङो माने भिडिअ खेबबायल' थादों आरो जे बेरायबाय थादों आङो, नायदिंदों, नायदिंनो फैदों। बयबो लैहोर लैहोर फैलायदो। जानुवारि दाननि 19, 20, 21, 19, 20, 21, देवबार, समबार, मंगलबार। बिराद गाजा नुगोनलै ओंखारबा। नै बायखोन्दा नेरसोना जाहांबायानो नै।